बयबो मिथिगौ भैरबकुंड बे जायगाया आसामजों मिथिजानाय मोनसे जायगा जेराव गोबां रायजो राजाफ्रा बाहाय पिकनिक जानो थाखाय फैयो आरो जायगाया ओरैबायदि मोनसे जायगा बियो फारसेथिं भुटान फारसेथिं अरुणाचल प्रदेश आरो गाहायाव आसाम जायखौ ट्राय जंसन होनना बुङो मोननै दैसा मोनसे अरुणाचलनिफ्राय आरो मोनसे भुटाननिफ्राय फैदों बेयाव ज' जायो आरो बेनिफ्रायनो धनसिरि नाम लानानै बे दैसाया थाङो आसामनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय बाहाय पिकनिक जानो फैयो आरो माने आं 2001 मायथाइनिफ्रायनो बे भैरबकुंड पिकनिक स्पटजों आं खामानि मावबोबाय थादों आरो दिनैनि तारिखाव जथेस्थ' मोजां जाबाय डिसिप्लिन जाबाय जायफ्रा बेहाय पिकनिक जानो फैयो जेबो असुबिदा मोना दा बेखायनो बोसोरे बोसोरे पिकनिक जानायफ्रा बेहाय बांनायनिफ्राय बांसिनगासिनो दं आरो बेजों लोगोसे आं जेब्ला एमएलए जाना थायोमोन मन्थ्रि जाना थायोमोन बाहाय मोनसे जों फेस्टिभेलबो खुंबाय थादोंमोन नाथाय दुखुनि बाथ्रा थांनाय विधानसभा बिसायख'थियाव आं जेननायनि उनाव जोंहा गोदान सरकार जादोंमोन इउपिपिएल सरकार बिथांमोना बे फेस्टिभेलखौ खुङाखिसै आरो माने खिन्थु देग्लाय आं बिटिसिआव एमसिएलए हिसाबै दारायनानै भैरबकुंड समस्टिनिफ्राय देरहाबाय आरो आं बिसायख'थि सिगाङावनो बुंना लाखादोंमोन आं जुदि देरहासार जायोब्ला बे भैरबकुंड फेस्टिभेलखौ आं खुंफिनगोन होननानै बिदिमोन जों सावरायखाबाय दिनैबो जोंहा मोनसे मिटिं दङ फैगौ जानुवारि दाननि 21 मायथाइनिफ्राय माबा तारिखनिफ्राय जों बे फेस्टिभेलखौ खुंनाय जासिगोन आरो जेराव माने आसामनि आरो भारतनि मुंदांखा आर्टिस्टफ्रा बाहाय फैगोन भुटान आरो अरुणाचलनिफ्रायबो दा बेयाव कालचारेल ट्रुप्स फैगोन आरोबाव जों थांखि लादों 1 नम्बरथ' जों आं बुंखाबाय बाहाय मोनसे मोजां गेट जों बानायनो नागिरदों आरो बिसेसकरि जिहेतु पिकनिक स्पटसो बाहाय जों पार्मानेन्ट स्ट्राक्चारखौ बाहाय बानायनाय जों सिन्था खालामाखै मानो होनब्ला मानसिफ्रा मोनसे नेचारेल माबाखौसो नागिरना फैयो आरो माने माबा बिल्डिं टिल्डिं थाबाथ' बेहा आजिखालि थांला रावबो थांला दा बेखायनो बांसिन नेचारेल माबाखौ मोननो थाखाय जिखिनि बेबस्था लानांगौ बेखौ इयुननि समाव जों लागोन आरो माने सोरबा फैनानै माबा लोंनाय जानायखौथ' जों बादा होनो हाया खिन्थु पिकनिक स्पट सिङावहाय लोङै जायैहाय जाहाथे खुनु रावबो डिस्टार्ब खालामनो हाया बेखौथ' जोंहा स्पट कमिटियानो बेखौ नोजोर लाखियो आरो माने आरो सोरबा बांद्राय डिस्टार्ब खालामबाथ' पुलिस प्रशासन दं बिथांमोना नायो आरो बिथांमोनानो बेबस्था लायो आरो माने जिहेतु जोंहा गोबां आनएमप्लयड सेंग्राफोर दं आरो जिहेतु पिकनिक स्पटआ जिहेतु मोजांनिफ्राय मोजां जाबोदों बयबो सोलिना जानांगौ बयबो ज' ज'यै मावलायथों जिहेतु जों गोबां साख्रिबो होनो हाया आरो जों बिनि थाखायनो जोंनिफ्राय सरकारनिफ्राय जेसेबां हायो जों बे स्पट कमिटियाव बोरैहाय मानसिखौ लाबोनो हायो बिनि थाखाय जों नाजागोन जेसेबां हायो पाब्लिसिटि खालामनो नाजागोन सरकारनिफ्राय जेसेबां हायो जों हेफाजाब खालामगोन गतिके बयबो मावना जाथों बेखायनो बे बेबस्था खालामनाय जादों आरो